गिबियावनो बयखौबो बरायबाय दिनै क्लास 10 नि मैथमेटिक्स सोंनाय बिदां 4.3 गिबि क्वेश्चन्सनि ब्रैथि सोंनाय नैबे 2x² + x + 4 = 0 खौ जों सल्व खालामगोन आरो मा आदबजों सल्व खालामनो होदों आबुं बर्ग खालामनाय आदबजों ओके जों आबुं बर्ग खालामनाय आदबजों रोदाफोरखौ दिहुननांगौनो होमबा जों माबायदि दिहुनगोन फैनायनि बे भिडिअ आं बर' मिडियाम आरो इंलिश मिडियाम मोन्नैबो मिडियामाव फरायनाय स्टुडेन्टफोर थायो बेनिखायनो बे भिडिअ आं नोंसोरनो मोन्नैबो मिडियामजों फोरोंलांगोन नायलांबाय था स' इंलिश मिडियामफोरनाबो क्वेश्चन्सखौ खनसे नायनानै ला नाय find the roots of the following quadratic equations if they exist by the method of completing the square नैबे बाथ्राखौ गोसोआव लाखि if they exist नैबेखौ जुदि बिसोरो थाफुङोब्ला होननाय बाथ्राखौ गोसोआव लाखि दे होमबा जों गिबियावनो क्वेश्चन्सखौ जों नायनोसै जोंहा क्वेश्चन्सआ दङ 2x² + x + 4 = 0 नैबे 1, 2 and 3 बे मोनथामखौ आं अलरेडि फोरोंखाबाय जुदि नोंसोर बे भिडिअखौ नायनोब्ला बे नैबे दा नों नायबाय थानाय भिडिअनि डिसक्रिपशननि गाहायाव लिंक मोनगोन बे लिंकफोराव थुना नाय आरो जुदि खनानि नैबे खनायाव जुदि लिंकफोर नुदोंब्ला बे लिंकआव दायो थुना नायनोबो हागोन नोंसोरो होमबा दानिया मा जोंहा गिबि स्टेपआ मामोन गिबि स्टेपआ बेनो x² जों थाफानाय x² जों मा दंफायो x² जों मा दंफायो जों बेखौ खोमोरनो सेस्था खालामग्रोगोन जिहेतु बेवहाय 2 दंफायो आं बेखौ खोमोरनो बेबस्था लागोन खोमोरनायनि बेबस्थाया बेनो मोनफ्रोमखौबो माजों डिभाइड खालामबानो जाबाय 2 जों ओके मोनफ्रोमखौबो 2 जों डिभाइड खालाम गासैखौबो होमबा नाय जों 2 जों डिभाइड खालामबा बेबायदि मोनगोन दे होमबा नायदो 2 जों 2 दानजाबाय होमबा मा थागोन नोंहा x² x/2 खौ जों गोसोबा माबा लिरनो हायो 1/2 x बो लिरनो हायो 2 खौ 4 जों डिभाइड खालामबा जों 2 मोनगोन 0 खौ 2 जों डिभाइड खालामबा जों मा मोनगोन 0 मोनगोन ओके होमबा नायदो जोंहा मा खालामगोन दानिया नैबे 2 खौ आं बिथिं बारहोगोन बिथिं बारहोबा बे मा जागोन -2 जागोन ओके -2 जागोन दानिया मा नैबे जिनिस मोननैखौ बे मोननै जिनिसखौ आं मा खालामगोन मोनथाम खालामनो सेस्था खालामगोन माने बे मोनथामा मा जागोन बे मोनथामा नैबे महराव थानांगोन a² + 2ab + b² नङाबा a² - 2ab + b²। जोंहा बेवहाय जिहेतु नैबे प्लास ओंखायनो नैबे गासिबो प्लास गोनाङा जोंहा बाहायजागोन माने जों बेवहाय लाबोनांगोन जुदि गेजेराव माइनास दंबा जों नैबेयाव लाबोनांगोन ओके गोसोआव लाखि बे बाथ्राखौ होमबा जों गिबियावनो a² खौ लाबोगोन a² खौ लाबोनो गोनांथि गैखाला जोंहा a² जाना थाखाबाय नै a² जाना थाखाबाय x² खौनो a² सान नोंसोरो बिनिफ्राय मा फैगोन 2ab a सोरखौ साननांगौ होन्दोंमोन आं x खौ साननांगौ दे फार्स्टआव a² फैगोन बिनि उनाव सोर फैगोन 2 बिनि उनाव सोर फैफिनगोन a बिनि उनाव सोर फैफिनगोन b नैबाव a थानायानो बाव a फैफिनगोन जिहेतु a² नि जायगायाव जोंहा x² दङ ओंखायनो नैबाव 2a फैनो गोनाङाव मा फैदों 2x फैदों बुजिदों दानिया जों b खौ नागिरनांगौ b खौ ओरैबायदिखौ लानांगोन जायखौ लायोब्ला नैबे 1/2 x खौ मोनगोन x आथ' x अलरेडि दंखायो जास्ट नों 2 जों मा माल्टिप्लाइ खालामबा सानजाब्ला 1/2 मोनो बेखौल' नागिरदो 2 जों 1/4 माल्टिप्लाइ खालामलाय नोङो 2 जों 4 खौ दानबा 2 मा मोनगोन 1/2 मोनो होमबा नोङो मा नैबाव मा लानो हागोन 1/4 लानो हागोन आरो दे 2 जों 4 खौ डिभाइड खालामबा नों मा मोनगोन गाहायाव 2 मोनगोन माने 1/2 x खौ मोनफिनगोन नोङो बेबायदिखौसो जों b लानो हायो बुजिबाय प्लास दानिया माखौ लाबोनांगौ b² खौ लाबोनांगौ b² नैबाव सोरखौ लादों बेनो बाव स्कुवेर जाना फैगोन माने मा फैगोन 1/4 होल स्कुवेर जाना फैगोन समाना समान बिथिं मा दङ -2 दानिया नों नायदो x² आथ' x²आनो 1/2 x आथ' नैबेनो जास्ट जों बेखौ बेखेवना लिरदों 2.x.1/4 माने नैबे 1/2 x आनो बेबो बेनो अके जास्ट -2 आबो -2आनो होमबा बेयाव सोर बारा जाना दं 1/4 होल स्कुवेरा बारा जाना दं बिथिं फारसे 1/4 होल स्कुवेरा बारा जाना दं नालाय बिथिंबो होदेरबानो समान जाना थासिगोन बिथिंबो 4 केजि बिथिंबो 4 केजि होदेरनाय बायदि जाबाय जोंहा दायो बुजिबाय बिथिंबो प्लास बा बिथिंबो प्लास होनांगोन दे खिन्थु बाव जुदि माइनास दंबा बिथिंबो माइनास जानांगोन बेखौ जों गोसोबा बोखारफिननोबो हायो नै दानफिननोबो हायो एखेजों एखे दानफिननो हायो जोङो होमबा दानफिनबा जोंहा मा जागोन बेनो बे सनाय दानिया जोङो मा फर्मुलाया मामोन जोंहा a² + 2ab + b² खौ जों गुसुङै मा लिरनो हायो a + b होल स्कुवेर लिरनो हायो होमबा जों बेखौबो a + b होल स्कुवेर लिरनो हासिगोन माने x + b आ सोर 1/4 नै
माइनास 2 माइनास 2 प्लासआ प्लास बे बेसेबां जागोन 1 बाय मा जागोन बेयो 16 जागोन मानो होनबा स्क्वायरआ 1 निबो आरो 4 निबो माने मा जागोन 1 बाय 16 जागोन x प्लास 1 बाय 4 आ 1 बाय 4 बेखौ बिदिनो लिरलांबाय था नैबेखौ गथा खालामग्रो बेखौ गथा खालामनायनि सिगां एलसीएम ला एलसीएम माने दुसासा एलसीएम लवेस्ट कमन माल्टिपल होनना बुङो गाहायावसो दङ 16 ओंखायनो 16 आनो जाखागोन एलसीएमआ बुजिबाय होमबा बिनि गाहायाव मा थायो जोंहा 1 थायो 1 जों 16 खौ डिवाइड खालामहर 1 जों 16 खौ डिवाइड खालामबालाय नों 16 खौ मोनगोन होमबा बे 16 खौ नैबे 2 जों माल्टिप्लाय खालाम 2 जों माल्टिप्लाय खालामबा नों मा मोनगोन माइनास 32 मोनगोन प्लासआ प्लास 16 जों 16 खौ डिवाइड खालामबा 1 मोनो 1 जों 1 सानजाबब्ला 1 आनो अके जोबोद गोरलै होमबा दानिया नाय x प्लास 1 बाय 4 आ 1 बाय 4 होल स्क्वायर स्क्वायर सरि बे बक्स थानांगौमोन होमबा बिसोर मोननैजों मा जागोन माइनास जागोन दानख'लायनांगोन जों बेखौ दानख'लायबा जों मा मोनगोन माइनास 31 बाय 16 दानिया नों नायदो नै बिथिंनि बाहागोआ नोंहा लाथिख'नि दुइसिन जाना दङ माइनास गोनां अनजिमाया जेब्लाबो लाथिख'नि दुइसिन जायो दै जायखिजाया लाथिख'नि दुइसिन अनजिमा होनबा माइनास गोनाङा गोसोआव लाखि माइनास 3 बाबो लाथिख'नि दुइसिन माइनास 2 बाबो माइनास 100 बाबो माइनास 1 लाख बाबो बे लाथिख'नि दुइसिन स्मलार देन 0 गोसोआव लाखि होमबा बिथिं मा 0 जाबाबो जेबो नङा किन्तु स्मलार देन 0 जानो मोना माने लाथिख'नि दुइसिन जानो मोननाय नङा आं सिगाङाव फोरोंनायखौ नाय नोंसोरो 2 नाम्बारनिखौ नाय मा जादोंमोन बिथिं मा जादोंमोन 0 जाबाबो जेबो नङा नैबाव नायनि किन्तु जोंनिया मा जादों एबारनिया 0 नि फिसासिन जादों ना माइनास गोनां अनजिमा नालाय 0 नि फिसासिन अके स्मलार देन 0 देयरफर जों बिनि मा दिहुननो हाया जेबो रोदा दिहुननो हाया देयरफर मा जों बिनि रोदा दिहुननो हाया माने समानथाया मा गैया रोदा गैया मा गैया रोदा दङ किन्तु नंगुबै रोदा गैया आरो बुजिबाय roots do not exist बेबायदि लिरबानो जाबाय इंलिश मिडियामफोरना अके मानो रोदा गैया नोंसोरो ओएचएस फार्स्ट इयारावहाय बिनि सोमोन्दै फरायनो मोनगोन माइनास नाय मानो रोदा गैया आं बेखौबो बुजायनि जोंहा एन्सारा बावजोब्बाय दै आं मानो रोदा गैया बेखौसो दा बुजायनो थांगासिनो दङ x प्लास 1 बाय 4 होल स्क्वायर इकुवेल टु मा जाना दंमोन माइनास 31 बाय 16 सोरबा सोरबा नैखौ बुजियाखै जानो हागौ बेखौ मानो होनाय जादों नैबे अनजिमाया मानिख्रुइ फिसासिन लाथिख'निख्रुइ फिसासिन अके होमबा नायफिन बाव नोङो जुदि स्क्वायरखौ लायाबा बिथिं मा फैयोमोनलाय प्लास माइनास रुट अभार नै बिदि फैयोमोन ना x प्लास 1 बाय 4 आ 1 बाय 4 आनो होमबा प्लास माइनासआनो बे रुट अभारा 31 निबो आरो सोरनिबो 16 निबो जोंहा नैबे माइनास रुट अभार 31 नि सोमोन्दै बिनि सोमोन्दै जोङो क्लास 10 सिमहालागै जोंहा सावरायनाय माने डिसकास खालामनाय बिनि सायाव जोङो डिसकास खालामनाय जोङो बिनि सायाव जोङो चेप्टार जोंहा गैथ'वा बेखौ नोंसोर ओएचएस फार्स्ट इयाराव मोनगोन ओएचएस फार्स्ट इयाराव रुट अभार माइनास रुट अभार गोनांखौ बोरै दिहुननांगौ माइनास रुट अभार गोनांनि रोदाखौ बोरै दिहुननांगौ रुट्सखौ बेखौ मोनगोन नोंसोरो क्लास 10 आव नोंसोरनो बिसिमल' लिमिट होना दोनथ'दों ओंखायनो जोङो बावहाय मा होनांगोन नंगुबै रोदा गैयाबा रुट्स डु नट एक्जिस्ट होनांगोन बुजिबाय रियेल रुट्स गैया थारमाने अके जेब्ला नै बिथिंनिया मा लाथिख'निख्रुइ दुइसिन जायो अब्ला नों नैबेयावनो फिनिश होबानो जाबाय बेयावनो जोब्बाय होननानै लिरदो डाइरेक्ट रोदा गैया बा रुट्स डु नट एक्जिस्ट क्लियार किन्तु ओएचएस फार्स्ट इयारावबा नोंसोरो बेखौ आरोबाव दिहुनबावनांगौमोन बुजिबाय स' ओएचएस फार्स्ट इयारनि खौरांखौ जों बावहाय लानानै जों बेखौ सल्भ खालामनांगौ बा बिनि एन्सार दिहुननांगौ बे नङा जास्ट बिसिमल' नोंसोरो एन्सार दिहुनना दोनबानो जाबाय स' उननि भिडिअ'आव आं नोंसोरनो नैबे नाम्बार 5 आरो नाम्बार 6 खौ फोरोंबावगोन बेनिखायनो भिडिअ'खौ नायबाय थानो थाखाय आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना ला आरो आङो बेबायदिनो भिडिअ' मोजां लाबोबाय थागोन उननि भिडिअ'आव लोगो मोनगोन होननानै आसा खालामबाय भिडिअ'खौ नायनो थाखाय जोबोद साबायखर थाबाय गोजोन्थों